लोगोफोर आंना सेनाव जाना नांबाय आयै आयै मेंलायथारबाय मानैल' फैदों हमनो रोंखायाखै बे गुदियाव बारा नङा गुदियाव सेराव हनै सेराव थांबाय ओरै सेराव थांजोब्बाय फिथिख्राखौ नांगौ दंथार फाग्लि लोगोफोर आंहा ना सादों दै देरनायनि ओमफ्राय सेन बोखांसै नै सेन सादोंमोन नालाय नांदोंना नाङाखै आयौ अबाव हाबथायब्रा संख्लाखौ मिथियाखै नै नाखिना बे आब'आ दा गिलायखासिगोन बे नाया मादैनि नाया नै बाल्थिंसे मोनलायबाय मादैया नै एसे गोजानाव देखायदोलाय मादैखौ बेलाय नै मादैया नै ना मेरला मोननायनि मादैया खुसिजों एसे मोसाबाय लोगोफोर ना मलाजोब नै आयौ बाला आयै गैलालै सायनोसो जालायसिगोन नै साबसिनसै माबोरै साद' बारखौ ओरैखौ दोनसै मोननैबो हाबनाय होसै सानसै दे लोगोफोर मादै आरोबाव हाबावसै लोगोफोर ना हमसै मोनबाय नै फिथिख्रि गांगोथारनै जा ना दावखोलायबायहाय नै लोगोफोर दावखोबाय गियाबो दे दावखोबाथाय नै दा लानानै फैनाय नाखौ लखबनोसै मादैया नै वाव हारसिंनोहाय रावबो गैया केमेरामेनबो आयौ जि बुरजाखा नै फाग्लासो जागोन मेरला मोनथारबाय जोंहा नाखौलाय जा बुरजा मोनबोबावलायबाय नै दासो सानानै फैनानै बे आब'खौ नायजानो लुगैदोंमोन आं नुफेराखैना नुबाय थाखायो नोंहाबो बेहाबो जा बुरजाखा मोनलायबाय नै ओरैबो सायबावनांगौ दं ओमफ्राय माखासे ओरै लागाव सान्द्रियाव लागायगासिनो आरो बैयावबो दं नानि बानाहाय जोंहा दिनै फानोसो आङो फोराननानैसो फानगोन आं एथ' खस्थ' खालामनायखौ ओरैनो हरा फानोसो लोगोफोर मादैयालाय ओंखाम जानोसै लोगोफोर ओमफ्राय ओंख्रिया ओरैबादि माखा जोबना नानि माखा लोगोफोर दिनैहाय बेदरनि माखा नङा ना बाथोन माखा ओमफ्राय मैथाजों नाजों माखा आरो थास' सुजिजों नाजों माखा बानलु गोथां एसे लाबाय माखौ जानो माखौ दोननो मैथानिफ्राय स्टार्ट खालामसै स्टार्ट लकेल ना मोनजायैया गोबावसैमोन लोगोफोर ओमफ्राय दिनैहाय सुरैयासोलै एकदम जाथारबाय मोनबाय नालाय नाखौबो बुरजानो ओंखायनो होथारनोसै दिनैहाय बानलु गोथाङा
एसेल'मोन नालाय बानलु गोरानबो होदेरदां सुजिजों एबार खुब खुब जाथोंसै लाव लाव संखादां सुजि नाजों Palabatsya लोगोफोर नाया जेबो ना गैया ना मलहा ओमफ्राय मा होनो फिथिख्रि एसे बेनो ओमफ्राय गोरि मासे मानै बेनो नाया ओंखाराखै दे दावखोनायसो ओमफ्राय ओंखारनाय मोनबा बिराद ना मोनगौमोन दावखोनायखाय एसे खम मोनदों मानसि दावरावब्रा नोंसिनालाय मैथाजों नाजों जब्ब' आमार बर' मानसि खावाथाय बेलेग मेहनत खालामना जानायनि मजायानो बेलेग लोगोफोर गावनि जे खुद मेहनत खालामनानै जानाया रस गोनां जायो ससे दोनगुलायबा बे बाथोनाव ओमफ्राय खांख्राइ मानैसो होनो मोनलायनांगौमोन बिराद गोथावआ मेंलायथारबाय लोगोफोर ओंखाम जानाया ओरैनो खामानिजों मेंखाबाय